Community Hall Dinay Alternative Party of Boroland ni Kajalgaon District Tana Tagak Dinay Dinay Mempa Melko Dinay Mandaran Apagi Arbiawai Muzachina Hanai Juni Alternative Party of Boroland Eva APB Kahai Nakari Mandaran Puri Marbo Moada Legacy Juni APB ni Lengai Apagi Mandaran Moyun Kok Damoria are Juni Jaya Apatu Dejan Lambda Bitang Naisong Wari are Mandaran Zaitong Evaziran Posuntari Vitao Legacy United Forum of X and DLPV Apakiri Mandaran Silang Posuntari are Ese Agalo Tazanai Kajalgaon District ni Apakiri Aragahai ni Hatarizing Legacy Gasi Bidang Menai Dedengiri Mountain Entertainment RB Zusawa Hai Ziranani Tanai Baling Nade Labu Zanai Bekan Sulni Manganang Geder Gelau Entertainment Ada Sirang 14 Sirang 14 Sirang 13 Kajalgaon Nisima area ni pray dapat jaga ni pray menjadi pengen hanai kasih harium pori ayat bidang mobile ko binano raja-raja nangkan jika kau lihat বিভিন্ন ঠাই পৰা আহি উপস্থিত হ'ব পাৰিছে সকলোলৈকে মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছো Alternative Party of Boroland Party program nontongan video ko boy ang APB ni Apakiri hisabe kahapon na provide. Netio Asia Galo ja Godan committee district committee ba APB ni Kajalgaon district committee da ba district committee ni Sapram Apakiri kahai ni hatari ko lanane Sapram nebo ang Central Committee zanane kahapon na provide congratulations hobai jeng asa kalaman nontongan jeng gokroi kosong nade jeng nebe halamni takai BTC halamni takai orai ke kamani mawao modal kalangan dan notun ji komite গঠন করা হলো সেই কমিটির সভাপতিকে আদি কৰি সকলো বিষয়ববীয়া সকলো নেতৃবৃন্দকে এপিবিৰ সেন্ট্রাল ওয়ার্কিং কমিটিৰ তৰফৰ পৰা মই অভিনন্দন জ্ঞাপন কৰিছো Ang gibiyaw Malaysia pada ko bisa care kalau benar kira tujuh boleh minci kaya tiup lagu jangan pun nanggung thai Gebangan dari ko mozel Boroland Godan hayar mana Godan ras kanti hanjalan ko mana ay macam Godan ras kanti hanjalan jangan jaga mana tu Everybody pun jeneba dalam orang Nilujan mereka pun nak je. Jadi Bharat ada itu som visit, besom visit ni mungkin belam. Bharat ada ni sinau tanai zaki saya sangrang negara dia Kau kesejai belam, masih jauh link tunane hanja dana haya. Ebar zaki saya kosong apa perdana haya. Beberapa tu ni Bharat ni som visit tu tanah ni RBN sabai jeng APB ko tanah ini tourism tourism ko jeng jai nai ban bunje mapla jeni ke jarau Godan hanja jeng jai mapla sugumni ke jarau Godan apa jeng jai jepla thakanai hanja pra raijuni gosoku suna hayakai raijuni nago perke mau jukna hayakai Raja Raja ni kesuau sontuso guna hayakai, Raja Raja lubinai badi mau na hayakai guna hayakai, oblan mazaya, bezai ke ohai, Godan hanjani janam jai. Jebla ma bebas somotona, sisibang mau na bukan bekini ko mau na hayakai, oblan bezai ke ohai, Godan apa ni janam jai. Ada bibadi hanya tentang na hujurun kaza kabai, jeta nizi sulit kubai kanai, jenis surkar. Jai hanja berdoa, bisnis mau naikku, tenai, gojanai badi menakai.
माबादि जानांगौमोन माबादि हास्थायदोंमोन बेबादि जानाय बादि मोनाखै उल्थायै जोङो उनफिनबाय थानाय बादिसो नुदों जोंनि थाखानायफोरखौ गोमालांनो हमनाय बादि नुदों जोंनि इयुन जोलैनि इयुनखौ फिउचारखौ जोङो मा नुदों गोसोम नुहुरदों गिथाव नुहुरदों खैफोद फैगोन बादि नुहुरदों आरो बेनि थाखाय दिनै जों एपिपिखौ जोनोम होनो गोनां जादों एपिपिखौ जोनोम होनायनि आरो गुबुन मोनसे थांखिया जाबाय मा जे जोंनि गेजेराव दिनै गोबाङानो बिकल्प नागिरदोंमोन गुबुन मोनसे राहा नागिरदोंमोन जाय राहानि गेजेरजों जों दिनै बे हालामखौ मोजाङै सिबिनो हागोन मोजाङै मोनसे दिदोम गोजोन लाबोनो थाखाय खामानि मावनो हागोन रायजो राजाया थांनाय गोलाव समाव जिखिनि खस्थ' लाबाय कुपुं लाबाय बेनि थाखाय सन्तुष्ट जाथावथाव थारैनो गोजोन मोनथावथाव माखासे खामानि मावजानो लुबैदोंमोन नाथाय नुबाय जे दिनै उल्था जालांगासिनो आरो बेनि थाखाय जों दिनै मोनसे अल्टारनेटिभ होदों रायजोआ नागिरनाय बायदि जों मोनसे बिकल्प होदों आरो बे बिकल्पखौ दिनै ओरैबायदि मानसिया लोब लोब नाजावनानै लादों जों गाव गोसो होनांदों जों दिनै राजहुवा भाबै जों जयनिं प्रग्राम खालामथ'वाखै गिदिर जोङो राजहुवा पाब्लिक मिटिं जों खालामथ'वाखै बेनिखायनो हयथ' रायजो राजाया नुवाखै दा गुबुन गुबुन हान्जानिफ्राय आरो जेरावबो गैयै रायजो राजाफ्रा जोंनियाव फैदों जों फिसा फिसायै जोङो जइन होदों बिबान होदों आरो बेबायदिहाय जोङो जोंनि आफादखौ एबा दोलोखौ जेसेबां हायो सांग्रां खालामनो थाखाय एबा गोख्रों खालामनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दिनै जों बयबो मिथिगौ बिटिसि आवहाय जागासिनो दङ दिनै मोनफ्रोमबो मिटिंआव जों खोनानो मोनो जोंनि गेदेर गोलावफोरनिफ्राय जे बिटिसि आव दिनै फुरायै लायनो सान्थि फैबाय सान्थिया फैमारदोंना सान्थिखौ सोरबा खुगाजों बुंनायनि बाथ्रा नङा सान्थिखौ सोरनोबा सिपिआव बेगाव पस्टआव होनाय जिनिस नङा सान्थिखौ जों साफ्रोमबो जों अनुभव खालामनो हानांगोन जों मोनदांनो हानांगोन गोसोआव जानाय समाव लोंनाय समाव उन्दुनाय समाव हाथाय बाजाराव थांनाय समाव स्कुल कलेजाव थांनाय समाव खामानि दामानि मावनाय समाव जोङो गासैबो समावनो जोङो मोनदांनो हानांगोन जों yes we are in peace जोङो गोजोन मोनमारदों जों सुखुआव दंमारो जों सान्थियाव दंमारो नाथाय जों बेसेबाङा आखाइ दैखांनानै बुंनो हागोन बेसेबाङा जोङो बिखायाव आखाइ होनानै बुंनो हागोन जे yes जों कमप्लिट सान्थि मोनदों जों बिराद गोजौआव दङ हागोन ना हाया मानो हाया अब्ला सोर सान्थि मोनदों yes सोरबाया सान्थि मोनदों जोंबो मिथिगौ जायफ्रा बुंदों बिथांमोना सान्थि मोनदों जोंबो मिथिगौ नाथाय सासे सानैया सान्थि मोनबाथ' जाया दिनै जायफ्रा गोहोआव दङ जायफ्रा गुबुन बाहेरा गोहोखौ लाबोनानै बेयावहाय जोंखौ सिलिंखार खालामनानै लामायाव लांगासिनो दङ जायफ्रा दिनै जा सानदोंमोन जा जानो नागिरदोंमोन बेखौ मोननानै जिरायनानै गुबुनखौ नारख्लेनानै गुबुनखौहाय फज'नानै गुबुनखौहाय गुबुन लामाजों थांहोनानै जायफ्रा बे गोहोखौ लागासिनो दङ बिथांमोना गोजोनदों बिथांमोना सान्थि मोनदों नाथाय बिटिसिआव सासे सानैल' सान्थि मोनबा जाया दैदेनगिरिफ्राल' सान्थि मोनबा जाया बेयावहाय थानाय गासैबो 35 लाख मानसियानो सान्थि मोननांगोन आसोल सान्थिया जोंनि रायजो राजायासो मोननांगोन नाथाय दिनै जोंनि रायजो राजाया बेसेबां सान्थियाव दङ दिनै बर'फ्रा जेब्लाबो सानोमोन जे जोङो गुबुनजों नाख्रेबजायो गुबुनजों नासयजानाय गुबुनजों जोङो मोनथाय होजाया आरो बेफोरखौ साननानै दिनै खोलोब 60निफ्राय 70 बोसोर समहालागै बर'फ्रा मा खालामखो सोमावसारबाय संग्राम खालामबाय दिनै बे संग्राम खालामनायनि फिथाइ दिनै जोंनि आखायाव बा जोंनि न'खराव जादों बे गोलाव संग्राम खालामनाय समफ्रावहाय गासैबो बर' न'खर बर' गामिया खस्थ' मोनदों ओरैबायदि हयथ' गामि गैया बे बिटिसि हालामाव जाया बे गोलाव संग्रामनि समाव खनसेबो खस्थ' मोनाखै मालाबाबो आर्मि पुलिस हाबजायाखै मालाबाबो सासे मानसि रुंसारि जानो गोनां जायाखै सासे मानसि पुलिस बुजानो गोनां जायाखै
ओरैबायदि खस्थ' खालामनानैहाय गोलाव सम संग्राम खालामबाय बे गोलाव सम संग्राम खालामनायनि उनावहाय जोङो मोनथाम एकर्ड मोनबाय BSc BTC आरो BTR 2020 आवहाय जों बयबो मिथिगौ जेब्ला मानसिया माबा मोनसे खामानि मावो मोनो सिगाङाव एसेल' मोनो बेनिफ्राय एसे बुरजा मोनो बिनि उनाव बारा मोनो साख्रि मावजेनब्लाबो प्रथमाव जि लेभेलाव हाबो प्रमोशन जायै गिदिर जालाङो न'आब्लाबो थुरिनि न' लुनो हायोब्ला फाखानि न' लुगोन बिनि उनावहाय आरो बिनिफ्राय साबसिन न' लुलांगोन साइकेल लाजेननो हायोब्ला बिनि उनाव मटर साइकेल लागोन बिनि उनाव आथिं थोंब्रैनि साखा खंब्रैनि गारि लागोन so always it goes up higher side गोजौथिं थाङो नाथाय जोंनिया दिनै मा जादों ओके BSc खममोन बिनि उनाव BTC जों हायार माबा मोनसे मोनबाय बिनि उनावहाय BTR मोनबाय BTR आव बांसिन जानायनि सोलाय जोंहा जा दंखायोमोन बेफोर दिनै गैया जालांनो हमबाय उल्था मानि थाखाय दिनै उल्था जादों जोंनि दैदेनगिरिफ्रा गाबथानो हायाखै नामा गाबथानो हायाखैबा मा जाहोन दङ मानि थाखाय दिनै लोरबां जादों मानि थाखाय गुबुननि सिङाव दिनै हान्थु खालायदों मानि थाखाय गुबुना जा बुङो बेखौनो दिनै मावनो लादों गावनिखौ खहा खालामनानैब्लाबो बे जोंनि थाखाय गेदेर सोंलु आरो बेबायदि जाबाय थायोब्ला जोंनि youth एबा लाइमोनफोरनि इयुना खोमसि जों दिनै बे अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ बेनि थाखाय जोनोम होनो गोनां जादों जाहाथे जों जे मोनदों बिनिख्रुइ बांसिन रैखाथि मोननो हायो जोंनि इयुन जोलैया जोंनि लाइमोनफोरा जों दिनै अल्टारनेटिभ पार्टीखौ जोंनि लाइमोनफोरनि इयुननि रैखाथिनि थाखाय जोङो दानो गोनां जादों जों दिनै अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ बैसोरनि थाखाय दानो गोनां जादों जायफ्रा दिनै उन्दै गथ' जायफ्रा दिनै थाबायहांदों जायफ्रा दिनै जनो रोंहांदों जायफ्रा दिनै जोनोम जागोदान जायफ्रा दिनै बिमानि गोरबोआव दङ बेफोर गासैबो फिसा फिसौफोरनि खोथाखौ साननानै दिनै अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ एबा APB खौ जोङो जोनोम होनो गोनां जादों नङाब्ला खोमसि जोंथ' मा जों आरो 10 बोसोरनि उनाव न' सिङाव जनानै जोङो थासिगोन जोंहा बैसो जाबाय नाथाय what about our children what about our next generation दिनै दाख्लै सासे गथ' टिनेजार क'क्राझारनि बे आंनो गोलाव मेसेन्जाराव लिरदों मेडाम जों नोंसोरनि खोथा खोनासङै हारिनि खोथा साननो सोलोंदों खिन्थु जोंहाथ' फिउचार जेबो गैया जोंनि इयुनाथ' बिराद गाज्रि मेडाम जोंनि थाखाय माबा मोनसे मावना गालां जों दिनै सान हर सान्थि मोनो साननानै जोंनि इयुना मा जागोन नोंथांमोना जुजिबाय संग्राम खालामबाय नाथाय जोंथ' दा संग्रामबो खालामनो हाया जोंखौ सोर दैदेनगोन मेडाम बेनिखायनो जोंनि थाखाय माबा सान ओरैबायदि दुखुजों सासे गथ'आ टिनेजार माने मा 15-16 बोसोरनि बा 17 बोसोरनि गथ' ओमफ्राय आंनो लिरना हरना बुंदों आंनि बे बाथ्राखौ डियार माब्लानो दिन्थि मेडाम आं दिन्थिहरदों जोंनि गेजेराव साननो हानाय इयुनखौ गिहरनो रोंनाय गथ'फोरबो दंसै जों मिथिगौ दायो जेबादि सम ससियेल मिडियानि सम फुंनिफ्राय मोनासिम फनावनो थाग्रा गथ'फोरबो दं मोनसे सम दंमोन बेफोरथ' जेबो गैयामोन खालि हारिनि खोथा सानग्रा नाथाय दिनै गोबांहा बेखौ साननोबो सम गैया बेनिखायनो जों जोंनि यां जेनेरेशनखौ जोङो सांग्रां खालामनो नांगोन मिथिहोनांगोन जे जोंनि फिउचारा जोंनि आखायाव आरो बेनिखायनो जों दिनै APB खौ जोंनि बे गथ'फोरनि लाइमोनफोरनि भबिष्यतनि थाखाय बिसोरनि इयुननि थाखाय खामानि मावनो बिबान लानोसो जों रायज्लायखादों जोंनि टारगेटआ गाज्रि नङा जोंनि टारगेटआ सोरखारल' नङा नाथाय मोनसे दिदोम राजखान्थि आबहावा खालामनो बे जाबाय APB नि थांखि दिदोम सान्थि खालामनो बे जाबाय APB नि थांखि APB आ मोनसे मुभमेन्ट जों बे जोंनि पार्टीखौ जों पलिटिकेल पार्टी दानायखौ पावारनि गोहोनि बा गारिनि थाखाय नङा थाखा फैसानि थाखाय नङा होनना एसे आगोलाव बुंखाबाय इट्स ए मुभमेन्ट पलिटिकेल मुभमेन्ट
जों गोदो बर'फ्रा आर्चारजों मुभमेन्ट खालामबाय फरायसाफोरनि गेजेरजों मुभमेन्ट खालामबाय लामायाव ओंखारनानै मुभमेन्ट खालामबाय गोबां जोङो संग्राम खालामबाय सोमावसारबाय नाथाय नैबे अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि गेजेरजों जों मा खालामनायनो जों मोनसे राजखान्थियारि सोमावसारनाय लाबोनांगोन बे राजखान्थियारि सोमावसारनाया जागोन राजखान्थियारि सोमावसारनाय समान मोनथायनि थाखाय राजखान्थियारि सोमावसारनाय जौगानायनि थाखाय समान जौगानायनि थाखाय राजखान्थियारि सोमावसारनाय जोंनि मोनथायनि थाखाय राजखान्थियारि सोमावसारनाय जोंनि दिदोम गोजोननि थाखाय बेनिखायनो जों बयबो बेनि थाखाय बिबान लानो आवगायनो नांगोन दिनै 6 सिडिउल जोंहा जि सासन बेबस्था दङ बे जाबाय 6 सिडिउल जों बयबो मिन्थिना लानाया मोजां जागोन जों what is 6 सिडिउल 6 सिडिउलआ मा बर'फ्रा जेब्ला दिनैनिफ्राय 70 बोसोरनि आगोलनिफ्रायनो आलादा रायजोनि थाखाय नांगौबाय थादों माब्लाबा बिटिसिनि मुङाव मालाबा पिपिटिसिनि मुङाव मालाबा इउटिएलनि मुङाव मालाबा बिपिएससि मालाबा एबसु मालाबा भलन्टियार फर्स मालाबा बिएलटि मालाबा एनडिएफबि खोलोब बर'फ्रा थाद'आलासिनो जुजिबोगासिनो नांबोगासिनो बे नांबोबाय थानाय गोलाव समनि नांबोबाय थानायखौ भारत सरकारा जुदिও आलादा रायजो होआसै थेवब्लाबो बिथांमोना साननो बाध्य जाबाय जे बर'फोरा जेनुइनलि नंगुबैयावनो पलिटिकेलि माबा मोनसे मोनथावथाव दङ राजखान्थियारि भाबै मोनथाय मोननांगौआ बिसोरनि मोननांगौखा बेनिखायनो जोंनो आलादा रायजो होआसै बा इउनियन टेरिटरि होआसै नाथाय मा खालामखो जे 6 सिडिउलखौ आमेन्डमेन्ट खालामनानै होबाय 6 सिडिउलआ जोंनि संबिजिराव थाखानाय मोनसे गोहो बेयो एक्ट बेखौहाय आसलते 6 सिडिउलखौ हाजोआव थानाय ट्राइबेलफोरनोल'सो होयो हाजोआरि ट्राइबेलफोरनोल'सो होयो हिल्स ट्राइबफोरनो बिसोर दा हायेनावसो दङ जों जाबाय प्लेन ट्राइब्स जों हिल्स ट्राइब नङा स' बे हायेनारि ओनसोलाव थानाय बर'फोरनो माबायदि बेखौ होनो हागोन बेनिफ्राय मा खालामो बेखौथ' थोंजों होनो हाया बेखौ संबिजिराव सोलाय सोल' खालामबाय आमेन्डमेन्ट खालामनानै जोंनो गिबि खेबनि थाखाय भारतबर्षआव हायेन ओनसोलाव थानाय ट्राइबेलफोरनो 6 सिडिउल होनाय जायो आरो बेखौ दिनै जुदि जोङो इन्डियानि कनस्टिटिउसन भारत हादरनि जुदि जोङो संबिजिर लेखाखौफोर लानानै नायो बेयाव नुगोन जे आमेन्डेड 6 सिडिउल बिटिसि एक्ट होननाय लिरनाय दङ आरो बेनि मथेब्ला बर'फ्रा मा गोहो मोनगोन बे 6 सिडिउल एरियायाव थानाय गासैबो जाति जनगोष्ठी धोरोम भाषानि मानसिफ्रा मा मोनगोन 6 सिडिउलनि गोहोआ मा बेयाव लिरनाय दङ 6 सिडिउलनि ओंथियानो जाबाय सेल्फ गभर्नेन्स अर्थात सेल्फ रुल गावखौ गाव खुंनो मोननायनि बेबस्था स्वशासन बेबस्था गाव खुंनो मोननायनि बेबस्था जों दिनै बेयावहाय जोंहा सोरखार गंसे जोंहा दङ बेयावहाय जोंहा एसेम्बलि दङ बेयाव जोङो बायदिसिना जोंनि बे ओनसोलनि जौगाथायनि थाखाय रैखाथिनि थाखाय जोङो ल' बानायना लानो हायो आयेन बानायना लानो हायो जों माबायदिहाय मानि थाखाय जोङो सोमावसारदोंमोन बेबायदिनो जोंनि बे एरियाखौ जौगाहोनो थाखाय बे एरियानि थाखाय खामानि मावनो थाखाय बे एरियानि मानसिफोरखौ सिबिनो थाखाय जोङो बायदिसिना ल' बानायना लानानै गाव खुंथायजों बाहायनो हायो नाथाय जों बेखौ दिनै बाहायनो मोना दिनै बे स्वशासन बेबस्थाया सिगाङाव एसे दङमोन नाथाय 2020 निफ्राय बिटिआर एकर्डनि उनाव गोदान सोरखार फैनायनि लोगो लोगो बे उल्था जालांबाय दिनै स्वशासन नंला सोरबायासो दिसपुरनिफ्राय सालायहरो सोरबायासो दिल्लीनिफ्राय सालायहरो रिमटआ सोरनिबा आखायावसो दङ दिनै जोंनो हा होबाय एसेखिनि हाया नोंसोरनि मुं होबाय बिटिसि बिटिआर थ' बेखिनिखौ नोंसोरो सासन खालामनानै ला नाथाय बेखिनि खाबुखौ जों मोनासै बेखिनि खाफाला जोंहा गैया जाबाय दिनै जोंहा हाखौ होबाय नाथाय बे हायाव जों माबायदि न' लुनानै थागोन खथा 4 ना खथा 5 आसाम टाइप न' लुगोन ना मा न' लुगोन ना थुरिनि न' लुगोन ना जोङो फाखानि न' लुगोन बेखौबो दिनै जों डिसाइड खालामनो हाया दिनै सोरबायासो बुंहरो
दिनै जोंनो हा बारि होबाय बेयाव जों मा मैगं गायनानै जागोन बेखौबो जों खालामनो हाया गावनि गोसोबादि सोरबाया बुंहरब्लासो दिनै जोङो हा मोनदों न' मोनदों लामा होदों दालां होदों होनना जोंखौ हान्थु खारायनानै थांनानै थानो हाया दिनै जों हान्थु खारायनानै थांनानै थादों आरो बेबादि उदांथिखौ जोंनो नाङा जोंनो थारैनो गावखौ खुंनो मोननाय जि मोन्थाय बेखौ जोंनो नांगौ आरो बेनि थाखायनो दिनै एपिपिआ जोनोम जानो बाध्य जादों दिनै 6 सिड्युलनि जिथु भारत संबिजिराव जिथु एमेन्डमेन्ट 6 सिड्युल बिटिसि एक्ट लिरनाय दङ बेयावहाय बे बिटिसिआव सोर मा लेभेलनि स्टेटास मोनगोन बेबो लिरनाय दङ बिटिसिनि चिफ डेपुटि चिफ स्पिकार डेपुटि स्पिकार बे साब्रैया स्टेटनि आसाम सोरखारनि बै केबिनेट मन्थ्रिफोरनि लेभेलनि मर्यादा एबा स्टेटास मोनगोन होननानै लिरनाय दं बेबादिनो जायफ्रा इएम बे इएमफ्रा आसाम सोरखारनि रायजिक लेभेलनि जायफोर मन्थ्रि बिसोरनि स्टेटास एबा मर्यादा मोनगोन होनना लिरनाय दं आरो जायफ्रा एमसिएलए बिसोरो आसाम सोरखारनि जायफोर एमएलए बे एमएलएफोरजों समान मर्यादा मोनगोन होनना लिरनाय दं नाथाय मानि थाखाय बेखौ एप्लाइ खालामनो हायासै जों बुजिनो मोनासै दिनै बिटिसि सोरखाराव सिइएम नि अनगा गुबुन जेबो स्टेटास गैया सिइएम खौबो आसाम सोरखारनि केबिनेटआसो जिरायलायनानैहाय मा खालामदों बे स्टेटास होदों नाथाय it has nothing to do with the state government आ बेखौ खालामनो हानाय जेबो एक्टियानो गैया किन्तु नाथाय दिनै बिसोरो ओंखाम हरनानैहाय गाज्रि नुद्रायगोन होननानै बिटिसिनि सिइएम नि जा मासि बेखौहाय केबिनेट स्टेटास होनानै दोनदों आरो बाखिखिनिया जों गावबागाव थानो गोनां जादों दुखुनांथाव आरो अनेक दङ मेक्सिमाम दिनै पावार कार्टेल जादों दानख' जादों दिनै बिटिसिखौ आथिं आखाइ खोमा गन्थं दानख्लाबनानै सासे मानसिखौ जेरै जेबो मावनो हायै खालामनानै दोनो बेबादि खालामनो थांगासिनो बेखौ जोङो गनायनानै लानो हाया मानसिफ्रा बुङो जे 6 सिड्युलआ जाबाय मोनसे मिनि स्टेट बादि फिसा मोनसे रायजो बादि मोननैसो आयदानि बादै बेयाव स्टेटनि गासिबो दंजोबो नाथाय जों दिनै बेखौ दिनै मा खालामना लादों लोरबां खालामनानै लाबाय बेनि पावारफोरखौ आगदा आगसि कार्टेल खालाम जों दिनै हारसिं गसंथानो हायो अबस्था आरो बेखौ माबादि हानो जे जों बेखौ मानिया होननानै बोरै बुंनो हानो बिटिसि गभर्नमेन्टआ कारण बिटिसि गभर्नमेन्टआ दिनै माइनरिटि गभर्नमेन्ट 2020 आव नेशनेल पार्टीखौ बरायना लाबोनानै गोहो रानलायलायनानै दिनै ओरैबायदि अबस्था जाबाय जे गावनि थुरसिनि ओंखामखौ जाहोनो लिंना लाबोनानै दाना थुरसिनि ओंखामल' नङा जोंनि न'आवनो हाबनानै जोंनि इसिङाव हाबनानै जोंनि थाग्रा न'आव हाबनानै आंनि न'खौनो दिनै लानो थाखाय दखल खालामनो थाखाय साखाफारा जाबाय जों मा खालामनो बेनिखायनो गोबाङा बुंनाय बादि जों बेखौ साननाङा गोबाङा बुङो जे दिनै एपिपिखौ दानानै लायनो जोङो बिजेपिखौ बेयाव जोङो बरायनो नागिरदों मा खोथा बेलाय बिजेपिखौ बरायखांबाय 2020 मायथाइयावनो इउपिपिएलआ बिजेपिखौ लानानै फैनानै जइन सोरखार दाबाय एलायन्स सोरखार दाबाय दा जों लाबोनो जों लाइसोर जों बेखौ होबथानोसो नागिरदों दिनै गोबां मानसि जायफ्रा बिजेपिआव थांनो होननानै रेडि जानानै थानाय बिसोर दिनै एपिपिआव जइन जागासिनो दिनै सोरबाया जोंहा आंगायदों फेलाप जादों जोंहा थाखानाय पार्टिफोरजों बहा थांनो बिजेपिआव हाबना थानो सानो सोरबाया जेबो खामानि गैयाब्लाबो कंग्रेसआव हाबना थानो सानो दिनै बेफोरबायदि मानसिनो जोङो बिकल्प होदों जाहाथे जोंनि गेजेरावनो जोङो लाखिनो हायो दिनै बिजेपिखौ बरायनायनि बेयाव बाथ्रायानो फैया अलरेडि सोखाबाय हाबखाबाय बिसोरो दायो लार्जेस्ट नाम्बारावसो हयथ' इउपिपिएलनिफ्राय बिसोरनि एमसिएलनि नाम्बारासो दिनै बारा अब्ला सोर लाबोनाय जोंबो बे समाव गैया जों दिनै बोसोरबा नायबाय
गासैबो बिथिङाव जौगानायनि बिथिङाव खामानि मावनायनि बिथिङाव दिनै जेलाव थानायफोरनि बागै खामानि मावनायनि बिथिङाव बायदिसिना प्रमिस खालामनायनि मावफुंनायनि बेलायाव खिन्थु नुबाय जे जों जुदि नेबाय थायोब्ला आं दहाय बुंनाय बादि जे जोंनि इयुन जेनेरेशना खोमसि लामाजों हान्थिनो गोनां जागोन जों रावखौबो सुथुर होननानै साननानै जोङो बे एपिपिखौ दायाखै जोंनि थाखाय खुनु पार्टिया सुथुर नङा जों सोरखौबा गाज्रि होननानै जोङो बेखौ दायाखै नाथाय जोंनि जि दायित्व जों जि नुहुरदों हमथानो हानाय अबस्थायाव गैलिया अब्ला जोंनिबो बिबान आरो बे बिबानखौ लानो थाखाय दिनै जोङो एपिपिखौ दादों दिनै बायदिसिना खारनाव हाब्रनानै बरायना लानानै दिनै गाबथानो हानाय अबस्थायाव गैलिया आरो बेखौ जुदि जुजिनोब्ला जों गोदानै सानफिननानै जुजिनो नांगोन लोगोआव थाफानानैथ' फाहामनो हालिया जायहा थाफाबाय दिनै खोला जाबाय दिनै थगाय जाबाय बेवहाय जों दिनै गोदानै गाबथानो थाखाय सुंथानो थाखाय गोग्गो मोनसे राजखान्थियारि आबहावा लाबोनो थाखाय नंगुबै सान्थि लाबोनो थाखाय जोंनि गेजेराव खौसेखौ आरोबाव गोग्गो खालामनो थाखाय जों दिनै एपिपिखौ जोनोम होदों बेवहाय एपिपिखौ लानानै रावहाबो गोनो गोथो जानांगौ जेबो गैया दिनै जों मिथिगौ बे जिथु सान्थि सुक्ति जानाय 2020 सान्थि सुक्तिया सोरजों जायो जायफ्रा हाथियार लायो बिसोरजोंसो सान्थि सुक्ति जायो गुबुनजों जानायखौ सान्थि सुक्ति होननानै बुङो जों मिथिगौ बे सान्थि सुक्तियावहाय पलिटिकेलि एचिभमेन्ट बांद्राय जेबो गैया किन्तु जोंहा जि दंखायो आरो जि एसे एनै एक्सट्रा मोनदेरदों बेखौथ' जोङो मोजाङै थाखानाय पावारखौ गाबथानानै जों मावलांनो हायोमोन ना बेखौ जों नुवाखिसै लोगोसे सान्थि सुक्तिनि नम्बर 1 प्रायोरिटी नम्बर 1 पिउसानो जानांगौमोन जे जायफ्रा बे सान्थि सुक्तिखौ खालामदों बिथांमोनखौ जेलनिफ्राय हगारनाय नाथाय बेयो सुक्तियावनो थायासै माबा बिथांमोननि केसखौ हिनियास नन हिनियास खावनै राननानैसो लानानै फैबाय माबोरै रानजानो हाथियार लानाय संगठननि मोनफ्रोमबो केसआनो हिनियास एनडिएफबिनि नामाव सोरबा आबादारिखौ हमब्लाबो सोरबा फरायसाखौ हमब्लाबो ग्रेनेड आखायाव होनानै सोरखौबा बुथारनो थांनाय होननानै माराम जानाय पिस्तल आखायाव होनानै सोरखौबा बुथारनो थांदोंमोन होननानै 302 लागायखायो हिनियास केस जाखायो बेनि उनाव बोरै हिनियास आरो नन हिनियास केस जोबोद साननो गोनां दिनै एनडिएफबिफोरनि समयसाखौ एनडिएफबिफ्रा जि बर'नि समयसाखौ लानानै जुजिदोंमोन बेखौहाय मोनसे समाव भारत सरकारा सानदोंमोन जे बे ल' एन्ड अर्डार प्रब्लेमसो आयेन आब्रुथिनि खोथासो बेवहाय बिसोरखौ आर्मि पुलिस सिआरपिएफ लगायनानै सानैसो गावथारबानो न' थांनानै न' बुख्रुबहैब्लानो सानैसो आइजोखौ बिमाखौ बिहामजोखौ रेप खालामनानै बिसोर दलद थागोन सानदोंमोन नाथाय जेब्ला नुबाय इसिबांखि साजा होनायनि उनावबो एनडिएफबिनि सोद्रोमाल' नङा जोंनि रायजो राजा बिमा बिफाखौबो ओरैबायदि साजा होबाय खस्थ' होबाय बुथारबाय आथिं आखाइ सिफायदों जेलाव दोनहरदों जिनाहारि खालामदों बेनि उनावबो जेब्ला थाद'आसै बन्द' खालामनो हायाखिसै बे सोमावसारनायखौ बे स्ट्रागलखौ संग्रामखौ अब्ला भारतआबो नायनो बाध्य जाबाय जे नङा there is a problem it's not law and order problem it's a political problem जे थारैनो एनडिएफबिआ जि नाम्बार बे ल' एन्ड अर्डार प्रब्लेमल' नङा समस्या दं आरो बर'फ्रा आरो बे समस्यायानो जाबाय राजखान्थियारि समस्या बेबादिहाय भारत सरकारा सिजफायार खालामबाय लाख थाखा खरस खालामनानै इन्टारल'केटर एपइन्टमेन्ट होबाय सावरायनाया आवगायबाय सावराय मोनसे समाव एकर्डसिम फैबाय जदिउ बे एकर्डआ जिबादि जानांगौमोन बेबादि जाहोस'आसैब्लाबो सान्थिनि मुङाव सान्थि लाबोनो थाखाय एनडिएफबिआ मा खालामखो हाथियारखौ गथायबाय सुक्तियावहाय सिगनेचार होबाय सहि होबाय बेनिफ्राय देरसिन मा जानांगौ दिनै जायफ्रा सान्थि लाबोदों होननानै बुंदों जायहा दिनै सानफ्रोमबो मोनफ्रोमबो बिथिङाव सान्थि गैयामोन सान्थि लाबोबाय होननानै बुङो बिसोर माबोरै बुंनो हानो
सान्थिखौ लाबोदोंब्ला एनडिएफबि यासो लाबोदों एनडिएफबि आ हाथियारजों सोमावसारोमोन उनावहाय सुक्ति खालामनायनि उनाव हाथियारफोरखौ गथायबाय सान्थि सुक्तियाव रेकर्ड खालामबाय नाथाय दिनै गुबुना बेखौ बुंगासिनो जायफ्रा सान्थि लाबोदों बिसोरनि सान्थिनि खोथाखौ खिन्थु साननाय जायासै बिसोरनि मोननाय मोनिनि बिसोरो दिनै 34 years नांनानै बर'खौ माबादि जौगाथाय लाबोनो बे बिटिसि हालामा बर'नि जि मोनखानाय हा एरिया बेयाव मा खामानि मावनो गोसोमोन माबादिहाय बिथांमोना रल लानो गोसोमोन बेखौ टटेलि इगनर खालामनाय जाबाय बेनिखायनो आइ आफा नोंथांमोन जों खोथाफोरखौ एसे सिरियासलि साननांगोन आं बुंखागोन एपिबि आ पावारनि थाखाय नङा गारिनि थाखाय नङा सोरखार दानो थाखाय नङा एपिबि means responsibility एपिबि आ मोनसे बिबानसो बे बिबाना जोंनि गेजेराव मोनसे राजखान्थियारि जांख्रिथाय लाबोनाय मोनथायखौ मोनहोनाय दिदोम गोजोन लाबोनाय बयनिबो गेजेराव खौसेथि लाबोनाय आरो गासै हालामनि मोनफ्रोमबो जायगानि जौगाथाय लाबोनाय बेनिखायनो आइ आफा नोंथांमोन आं खावलायो दिनै नोंथांमोना बेवहाय दङ आं फोथायदों नोंथांमोना एपिबिखौ मोजां मोननानै अननानैनो बेयाव फैदों आरो थांफिननानै जाहाथे जोङो जोंनि न'खरनि मानसिफोरनो जोंनि बाय बाहागिनो जोंनि लोगोफोरनो जोंनि खाथि खाला थानाय मानसिफोरनो जोंनि गामियाव थानाय रायजो राजानो जाहाथे जोङो खोथाफोरखौ बुंलायलायो सावरायलायो खिन्थालायो बेनि उनाव एपिबिखौ मदद होनो जाहाथे नोंथांमोनाबो खावलायो आं बेनि थाखाय आं एज ए प्रेसिडेन्ट बेयाव थानाय नोंथांमोन साफ्रोमखौबो गोरबोनिफ्राय खावलायनाय थाबाय दिनै एपिबिनि जि मावनाय जों ल' प्रफाइल मेनटेन खालामनानै दङ जों दा 30 जुनसिम जोङो मोनसेल' खामानि मावदों बे जाबाय जों जिल्ला कमिटि दानाय ब्लक कमिटि दानाय प्राइमारि आरो बुथ लेभेल कमिटि दानाय बेखौ जोङो 30 नैबे दाननि 30 तारिखनि भितराव जोङो फोजोबगोन आरो बेनि उनाव जोङो पाब्लिकनि गेजेराव जोङो अपेन मिटिं खालामगोन अपेन जयनिं जोंहा जुलाइनिफ्राय स्टार्ट जागोन बेवहाय आं आसा खालामो नोंथांमोना गासैबो समाव जोंजों लोगोआव थागोन जोंहा जि कमिटि दागोन बेफोरावबो नोंथांमोना थागोन मानसि हरगोन आरो जि बिबान लानो ओंखारदों जोंजों नोंथांमोनाबो बे बिबानखौ लाफागोन होननानैहाय आं आसा खालामो दिनै मोननैसो खोथाखौ जोंहा मालाबा गिनाय फैयो स्पेसियेलि आइजोफ्रा खारन बेखौनो बुंबाय थायो नालाय जे जोंहा गुबुन पार्टिखौ मदद होयोब्ला आसनि मोना स्किम मोना तमुक मोना किन्तु बे खोथाखौ जों गोसोआव लाखिनो नांगोन बे सोरखारि आसनिया कुनु पार्टिनि आसनि नङा बे सोरखारि आसनिसो सोरखाराव जाय पार्टियानो दाफैथों मानो जाय हान्जायानो दाफैथों मानो बे सोरखारि स्किमा सोरखारि स्किमैनो थागोन गोदो जेब्ला बिपिएफ दङमोन गोबाङा गिदोंमोन जे बिपिएफखौ होआब्ला जोङो बोरै बिपिएफ सोरखाराव फैयोब्ला जों जुदि बिपिएफखौ होयोब्ला सोरनोबा होयोब्ला जोङो माबाखौ मोननाय नङा बेबायदि बुङोबो जेरै दा बिजेपि गभर्नमेन्टआ बुङो जे जोंनो भट होआबा नोंसोरो गभर्नमेन्ट स्किम होआ होननानै खिन्थु बे नङा बे पार्टिनि स्किमानो नङा बे गभर्नमेन्टनि स्किम गभर्नमेन्टखौ एनि पार्टि दिनै सोरबाया फैना दानो हागौ बोसोरबानि उनाव गुबुना फैना दालायगोन मालाबाथ' बोसोरनि उनावबो बायगौबो माबेबा पार्टिनि सोरखारा आरो गुबुन पार्टि फैलायगोन स' बेयावहाय बेफोर खोथाखौ जेबो गिनांगौ गैया जेबो साननांगौ गैया बे जाबाय सोरखारि आसनिफोरसो बेखौ रावबो गोरोन्थि साननो नाङा दिनै जोंनि जि अबस्था एसे आगोलाव बुंलांदोंमोन पर्बतजरानि खोथाखौहाय दिनै सान्थिनि जोंनि बिटिसिआव दिनै हाखौ गारजानो गिनानै हा फोनांजानो गिनानै पेट्रल लुनानै थैनो ओंखारनाय जों अबस्था जों मालाबाबो नुफेराखैमोन जोंनि बिटिसिआव पेट्रल लुनानै थैनो ओंखारनाय बेखौ मानि थाखाय गावनि हाखौ गोमाजानो गिनानै ट्राइबेल मानसिफोरहा बर'फोरहा हायानो जिउ हायानो बिमा हायानो बिफा
हायानो दा हायानो इयुन हायानो जोंनि हारिमु हायानो जोंनि गोहो हायानो जोंनि रां हायानो जोंनि गासिबो बेखौ नागारनानै जों थांनानै थानो हाया दिनै 6 शेड्यूल एरियायावहाय ट्राइबल बेल्ट एन्ड ब्लकआव गासैजोंबो सावरायालासिनो डिसकास खालामालासिनो माबेबा मोनसे हाखौ ओरैनो हगारना होनो हाया स्पेशली स्टेट गभर्नमेन्टहा बेयाव आखाइ थाया दिनै मा खालामदों पर्बतजरानि बे बासबारि एरियानि फाग्लि जरा बे किसपि जरा बे एरियानि जेसेबां 3600 3,900 बिघा हाजे एप्लिकेसन होनो नागिरदों आरो एप्लिकेसना आदानि ग्रुपनो होगोन बे हाखौ स्टेट गभर्नमेन्टआसो एलट खालामगोन स्टेट गभर्नमेन्टआसो बेखिनि हाखौ होनांगौ ना स्टेट गभर्नमेन्टनि केबिनेट मिटिंआव लानाया बेयो 3000 बिघा 3000 बिघाखौ एप्लिकेसन होनांगौ आदानि ग्रुपनो थार्मेल पावार प्रजेक्ट गायसननो थाखाय होननानै एप्रुभ खालामखाबाय बेनिफ्राय बिटिसि सोरखारा बेखौ स्टेट गभर्नमेन्टआ बुंनाय लेखा मा खालामखो एप्रुभेल होबाय बेनिफ्राय जितु लकेल पर्बतजरानि जितु माबा दङ मा होनो बेखौ सार्कल लेन्ड एडभाइजरि बोर्ड कमिटिया आरो 600 बिघा होदेरनानै 3600 बिघा होनायनि थिरांथा लायो अर्थात लेन्ड एलटमेन्टखौनो होबाय बियो लिजबो नङा कारण नटिसआवहाय जितु नटिफिकेसन होदों बिटिसिनिफ्राय बेयाव लिज होननाय सोदोबा गैया लिज होब्लाबो बेफोरबादि कम्पानिनो बेफोरबादि प्रजेक्टनो 50 बोसोरनि खमथ' होनो हाया 50 बोसोर बेखौ बाहायखांबाय माने आरो बे हाखौ मोनफिनगोन जानो दिनै बुंबाय थादों आं खोनाबाय थादों जे बे हाया सोरखारि होनदों लिरनायावबो खासलेन्ड होननानै लिरदों सोरखारि हा नाथाय सोरखारि हाखौनो सोरखारा गासिबो मोनथाय दङ बोरै जानो सोरखारा बोरै फैखो बेयाव जोंनि बिटिसिआव सोरखारा बोरै फैखो दा जोंहा बिटिसि सोरखार दङ बिनि सिगाङाव माबा दंमोन नामा गैयामोन थ' बोरै फैखो रायजो राजानि जितु खस्थ' खालामनाय संग्राम खालामनाय सोमावसारनाय बिनि गेजेरजों जोंनो बिटिसि होदों बिटिसि होखांनायनि उनाव सोरखार दादों अब्ला बे सोरखारा सोरनि बे सोरखारा जों दानायसो थ' सोरखारि हा होननानै बहा आलादाहै गोजौनिफ्राय गोग्लैफैनाय हा थागोन नामा दिनै बे हानि थाखायनो नांबाय बोसोर आरो अनेक कम्पानि दङ गुबुन एनभायरनमेन्ट फ्रेन्डलि कम्पानिफोर दङ फिसा इन्डास्ट्रिफोरखौ लाबोनो हायो बेखौनो जे लाफानांगौ बेथ' नङा कारण जि बेयाव बसायनो नागिरदों थार्मेल पावार प्रजेक्ट बेयावहाय नायोब्ला बेनि 10 किल'मिटार खाथि खाला जिब जुनार बिफां लाइफां मानसि दुमसि थानो हाया थोंजोङै सानसेयाव जेबो एफेक्ट जाया खिन्थु बेयाव जिखिनि बारा पयजन जागोन दैया पयजन जागोन लासै मानसिनि हां लानायाव जेंना जागोन लासै मानसिनि हेल्थखौ बे एफेक्ट खालामलांगोन स्लो पयजन बादि जालांबाय थागोन इसिबां गिदिर प्रजेक्ट खालामनायाव दैया रानलांगोन बायदिसिना बेयाव जेंना जानायखौ जों नुहुरो बेनिखायनो बुंदों आरो जुदि माबा मोनसे खालाममारनोब्ला दिनै मेपानो मोनब्रै जाबाय प्रथम मेपआव गोरोन्थि सेकेन्ड मेप बानायबाय बेखौबो दानफिनबाय थार्ड मेप बानायबाय बेनि उनाव दानफिननानै बे मानसिफोरनि रायजोफोरनि नारसिननाय गाबनाय दुखु जेब्लाबो प्रटेस्ट खालामनाय होननानै खेबब्रैनि थाखाय 4 टाइम मेप बानायदों बे 4 टाइम मेप बानायनायाव न'आ थाङा नाथाय न'नि बे माबानिफ्रायनो थांगोन बे न'नि जितु न'सुं सिथ्ला बेनिफ्रायनो थांगोन बारिखौबो लांगोन न' सिथ्लाखिनिखौल' दोनगोन अब्ला मानसिया न'ल' लानानै बोरै थांनानै थागोन बेबायदि नारसिनबाय थानायाव लास्ट खनसे मिटिं जाबाय बे मिटिंआव जों सानदोंमोन एसेबां बुंदों जेला बर'फोरनि बिटिसिआव थानाय बायदिसिना हान्जाफोर बायदिसिना गौथुमफोरखौ लिंगोन आरो स्पेशली जायगानि मानसिफोरखौ लिंगोन रायजो राजाखौ लिंगोन आरो बुद्धिजीबिफोरखौ लिंगोन लोगोसे साइन्टिस्टफोर इकोलजिस्टफोर एनभायरनमेन्टलिस्ट बेफोरखौ लिंगोन बिदि जों सानदोंमोन जेराव जोंनि सोंलुफोरखौ जोङो सोंनो हागौमोन आरो जुदि सेटिसफेक्टरि रिप्लाइ मोनोमोनब्ला थिगानो आरो जुदि सेटिसफेक्टरि रिप्लाइ होनो हायाब्ला बे जानाय नङामोन
नाथाय बेखौबो खालामाखिसै बेयाव सोरखार आरो फरायसा आफादाल' बाहागो लाबाय सार्केल अफिसारफोरजों एप्लिकेशननि मानसिजों जायनि थाखाय जों जेबो मिथियासै उनावहाय प्रेस मिट खालामनानै बुंबाय जे बेयाव साख्रि मोनगोन बेयाव जेबो एफेक्ट जाया न' हगारनो नाङा बेयावहाय बे पावार प्रजेक्टआ बेयावनो जागोन बेथ' अयनाय जादों इनाय जेखि जाया जोंहा इस्युआ दा बांलांबाय थादों एड्रेस खालामनो गोनां इस्युफ्रा जाय इस्युफ्रा जोंनि मानसिफोरखौ थोंजों एफेक्ट खालामो बेवहाय जोंनि बिबाना आरो बांबाय थादों जों बेबायदि आरो बिबाना जेसेबां गिलिरब्लाबो जों आवगायनो नांगोन आरो जोंनि रायजो राजाजों लोगोआव थानानै जेब्लायबो लोगोआव गसंनानै जोङो खामानि मावनो नांगोन आरो बेफोर गोलाव समाव बे साननै सानथामनि थाखाय मोनसे पार्टि नङा मोनसेल' इलेक्सननि थाखाय नङा नाथाय गोलाव सम जोंनि जितु जुजिनाय नांनाय राजखान्थियारि जितु सोमावसारनाय बेयाव नोंथांमोनखौ बयखौबो अरायसम लोगो मोनगोन आरो हेफाजाब मोनबाय थागोन होननानै जोङो आसा खालामबाय जोबनायाव आं बेखौ फोरमायनो नागिरो जे जों बे एपिबिखौ बयबो मिथिनाय बादिहाय जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड एपिनि फोरबोनिफ्रायबो जोनोम मोननाय सोरबाया हयथ' बायदिसिना खोथा बुंनो हागौ नाथाय आसल खोथाया जाबाय जे इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड एपिआ बेफोर गासैबो इस्युसखौ बिथांमोना जिहेतु 34 इयार्स गोलाव सोमावसारबाय बेखिनिखौ दायो जेबो जाफुंनाय बादि नुयैखाय गावसोर बिबान लानो होननानै बे हान्जाफोर दादों आरो जों बेवहाय फुल्लि मदद होनानै थानानै जोंनि हारिनि जे हांमा हांसानि लुबैनाय नाजानाय बेखौ सुफुंनो थाखाय जों गासैबो गसंथादों बेबादिनो नोंथांमोनाबो गसंथादों होननानै आसा खालामबाय আমি মই ছুটিকে হয়তো বুজি পোৱা নাই সেইকাৰণে মই ছুটিকে অসমীয়াত ক'ব খুজিছোঁ এপিবি জন্ম বহুতেই কৈছে যে আমাৰ অলৰেডি বিটিচি দুটা তিনিটা ৰিজনেল পাৰ্টি দুটা অলৰেডি আছে কিয় এপিবি দৰকাৰ আমি কৈছোঁ যে নম্বৰ 1 ভাৰতৰ সংবিধানত লিখা আছে যে ভাৰতৰ নাগৰিকে যেতিয়াই বিচাৰে যেতিয়াই প্ৰয়োজন অনুভৱ কৰে তেতিয়াই একগোট হৈ নতুন ৰাজনৈতিক দল গঠন কৰিব পাৰে আৰু যিকোনো সংগঠন কৰিব পাৰে সেইটো আমাৰ প্ৰথম অধিকাৰ সেই ক্ষেত্ৰে আমি এপিবি জন্ম দিছোঁ দ্বিতীয়তে যেতিয়া এক্সিষ্টিং দল সংগঠনবোৰে অৰ্থাৎ বৰ্তমান থকা দলে যেতিয়া ছেটিছফেক্টৰী সন্তোষজনকভাৱে কাম কৰিব নোৱাৰে মানুহে বিচৰা মতে কাম কৰিব পৰা নাই মানুহে বিচৰা মতে দিব পৰা নাই মানুহে ভবা মতে একো হোৱা নাই অথচ সকলোবিলাক উল্টাভাৱে গৈ আছে কিবা বেয়া হ'বলৈ গৈ আছে অন্ধকাৰাচ্ছন্ন হ'বলৈ গৈ আছে সেইটো দেখি মানুহে কি কৰে নতুন সংগঠনৰ জন্ম দিয়ে নতুন সংগঠনৰ জন্ম মানে কাম কৰিবলৈ কাৰোবাক বাধা দিবলৈ নহয় ঠিক তেনেকৈ এপিবিও কোনো পাৰ্টিৰ শত্ৰু নহয় কোনোবা পাৰ্টিৰ কোনোবা লিডাৰক আমি বেয়া বুলি কৈ নহয় কিন্তু আমি দেখিছোঁ যে ইয়াত আমাৰ ভৱিষ্যতটো অন্ধকাৰ হৈ আহি আছে গতিকে তাৰ পৰা বচাবলৈ আমি এপিবি জন্ম দিবলৈ বাধ্য হৈছোঁ আমাৰ নৱপ্ৰজন্মৰ কাৰণে আমি অল্টাৰনেটিভ পাৰ্টি কৰিবলৈ আমি জন্ম দিবলৈ বাধ্য হৈছোঁ যিসকল আমাৰ ইউথ নৱপ্ৰজন্ম যিসকল বাচ্চা এতিয়া স্কুলত যাবলৈ শিকিছে যিসকল বাচ্চা এতিয়া খোজ কাঢ়িবলৈ শিকিছে যিয়ে এতিয়াও পঢ়িবলৈ শিকা নাই যিয়ে এতিয়াও মাতৃৰ গৰ্ভতে আছে সেই সন্তানসকলৰ কাৰণে সেই ল'ৰা ছোৱালীৰ ভৱিষ্যতৰ কাৰণে আজি আমি অল্টাৰনেটিভ পাৰ্টি গঠন কৰিছোঁ নহ'লে আমাৰ ভৱিষ্যত অন্ধকাৰ হ'ব তেওঁলোকে আমাক এটা সময়ত ক'ব যে তোমালোকে কিয় একো নকৰিলা আমাৰ কাৰণে কাৰণ আমিতো 10 বছৰমান পিছত আমি ঘৰত সোমাই থাকিম আমি বুঢ়া হৈ যাম কিন্তু আমাৰ ল'ৰা ছোৱালী what about our youth what about our children what about our young generation so FPB means responsibility FPB হ'ল এটা দায়িত্ববোধ ৰাজনৈতিক দল আমি দায়িত্ব ল'বৰ কাৰণেহে আহিছোঁ সেইসকলৰ কাৰণে যিসকলৰ ভৱিষ্যত এতিয়া অন্ধকাৰ আমি
দেখি আছোঁ আমি পাৱাৰ ল'বলৈ আমি গাড়ীত বহিবলৈ নহয় কিন্তু এটা মুভমেণ্ট আমি আৰম্ভ কৰিব খুজিছোঁ সেই মুভমেণ্টটো হ'ল পলিটিকেল মুভমেণ্ট আমি বহুত ধৰণে মুভমেণ্ট কৰিলোঁ কিন্তু এতিয়া আমি কৰিব বিচাৰিছোঁ ডেমক্ৰেটিকভাৱে আমাৰ এপিপিৰ জৰিয়তে ৰাজনৈতিক এটা আন্দোলন political movement for justice, political movement for equality, political movement for complete development, political movement for permanent peace. এইখিনি আমি আগত ৰাখি এটা দায়িত্ব লৈ ওলাই আহিছোঁ সেইকাৰণে আমি আশা কৰিম এই দায়িত্ব যিটো ভাৰ আমি গ্ৰহণ কৰিছোঁ ইয়াত আপোনালোকেও ভাগ ল'ব আপোনালোকেও চিৰিয়াছলি কথাবিলাক চিন্তা কৰিব আমাৰ যি 6 কিলোল আছে সেই 6 কিলোলটো আমি এনেই পোৱা নাই এতিয়া ভাৰতৰ সংবিধানত 6 কিলোল দিয়াৰ ব্যৱস্থা আছে সেইটো কেৱল হিলছ ট্ৰাইববিলাকক দিয়ে অৰ্থাৎ পাহাৰীয়া ট্ৰাইবেলবিলাকক দিয়ে আমিতো পাহাৰৰ নাথাকোঁ সেইকাৰণে বড়োসকলে যোৱা 60-70 দশক আন্দোলন কৰি থাকোঁতেও ছেপাৰেট ষ্টেটৰ কাৰণে যদিও আন্দোলন কৰি আছিল সেইটো ছেপাৰেট ষ্টেট নিদিলে কিন্তু এই 6 কিলোলটো দিবলৈ অসুবিধা সেইকাৰণে কি কৰিলে যে এটা সময়ত 6 কিলোল নিদিলে ইউনিয়ন টেৰিটৰি নিদিলে কিন্তু ভাৰতৰ সংবিধানত থকা যি 6 কিলোল সেইটোকে সলনি কৰি অৰ্থাৎ আমেণ্ডমেণ্ট কৰি পেলাই এটা 6 কিলোলৰ ব্যৱস্থা কৰি দিলে আমি যদি ভাৰতবৰ্ষৰ কনষ্টিটিউশ্যনখন মেলি চাওঁ আমি তাত দেখা পাওঁ তাত লিখা আছে amended 6 Schedule BTC Act 2003 সেইটো আমি পাওঁ তাত পাৱাৰ এণ্ড ফাংচনছ সম্পূৰ্ণৰূপে লিপিবদ্ধ কৰা আছে 6 Schedule অৰ্থ হ'ল স্ব-শাসন ব্যৱস্থা self rule self governance নিজেই নিজকে শাসন কৰিব পৰা ব্যৱস্থা কিন্তু আমাৰ এতিয়া এই শাসন ব্যৱস্থা আমাৰ হাতত আছেনে আমি নিজকে নিজে শাসন কৰিব পাৰিছোনে এতিয়াতো ৰিমোট ক'ভাৰ পৰাহে চলে এতিয়া ইমান দীঘলীয়া সময় আন্দোলন কৰাৰ সময়ত মানে পিছত আমি যিখিনি পাইছোঁ চেল্ফ ৰুল আমি নিজেই সিদ্ধান্ত ল'ব পাৰিব লাগিছিল যে আমি এই বিটিচি এৰিয়াটোক আমি কেনেকৈ উন্নত কৰিম ইয়াত থকা প্ৰতিটো জাতি জনগোষ্ঠী ভাষা ধৰ্মৰ লোকসকলৰ উন্নতৰ কাৰণে আমি কি কৰিম আমাৰ ভাষাৰ উন্নয়নৰ কাৰণে কি কৰিম কালচাৰেল সেক্টৰত আমি কি কৰিম এগ্ৰিকালচাৰ সেক্টৰত কি কৰিম এডুকেশ্যন লাইনত কেনেকৈ কি কৰিম বা তেনেকৈ মাটি বাৰীৰ ক্ষেত্ৰত কি আইন বনাম স্বাস্থ্যৰ পক্ষে আমি কি কাম কৰিম সেইটো নিজাববীয়াকৈ আমাৰ যিহেতু ইয়াত এছেম্বলি আছে আমি তাত ল পাছ কৰি পেলাই আমি নিজেই নিজকে নিজেই বিচৰাৰ মতে আমি উন্নয়নৰ কাম কৰি যাব লাগিছিল কিন্তু এতিয়া সেইটো হোৱা নাই আমাৰ এতিয়া কি হ'ল স্পেশালি 2020 পিছত আমাক এই বিটিসি মাটিটুকুৰ দিলে হয় কিন্তু আমি ইয়াত নিজৰ ইচ্ছামতে ঘৰ বনাব পাৰোঁ তেওঁলোকে বনাই দিয়া ঘৰ থাকিব লগা হৈছে আমাক মাটি বাৰী দিলে হয় কিন্তু সেই মাটিত আমি কি শাক পাচলি লগাম তাকো আমি সিদ্ধান্ত ল'ব নোৱাৰোঁ গতিকে কোনোবাই মাটি অলপ দিলে ঘৰ এটা বনাই দিলে দলং এখন দিলে ৰাস্তা এটা দিলে সেইকাৰণে আমি সদায় আঁঠুকাৰি জীয়াই থাকিলেতো হ'ব নহ'ব আমি এই বিটিচিটো মই আগতে কৈছোঁ এনেই পোৱা নাই আজি কাৰ্বি আংলং কাৰ্বিসকলে পাহাৰত থকাৰ কাৰণে তেওঁলোক এনেই পাইছে তেওঁলোকক দিছে সাংবিধানিক অধিকাৰ হয় তেওঁলোকৰ ডিমা হাছাও সাংবিধানিক অধিকাৰ হয় মিজোৰামত আছে এতিয়া খাচী হিলছত আছে এইবিলাক সাংবিধানিক অধিকাৰ কিন্তু আমাৰ নাছিল আমি ইয়াৰ কাৰণে যিটো পাইছোঁ ইয়াৰ কাৰণে আমি টেষ্ট দিবলগীয়া হৈছে জীবন দিবলগীয়া হৈছে বহুতো মহিলা বোৱাৰীয়ে ধৰ্ষিতা হ'বলগীয়া হৈছে বহুতো মানুহ জেল খাবলগীয়া হৈছে এতিয়ালৈকে জেলত আছে বহুতো মানুহৰ ঘৰ জ্বলাই দিছে আৰ্মি পুলিচ এয়াৰপৰ্টৰ অত্যাচাৰ কিমান হৈছে তাৰ পিছত আমি এই সৰু এটা শাসন ব্যৱস্থা পাইছোঁ ইয়াকো যদি এতিয়া ৰিমোটৰে টেলিপ্ৰাচলাইটিছ চলাই আমি কি কৰিম আমিতো থিয় হ'ব লাগিব এতিয়া যদি কোনোবাই থিয় হ'ব পৰা নাই আমি তেওঁৰ সম্পূৰ্ণ ৰখি থাকিলেতো নহ'ব ৰখি মানে দায়িত্ব দি পেলাই ৰখি থাকিলে নহ'ব সেইকাৰণে আমি দায়িত্ব ল'ব লাগিব তেওঁলোকে এতিয়া পৰা নাই কাৰণ তেওঁলোক মাইনৰিটি গভৰ্ণমেণ্ট এতিয়া আমাক বদনাম দিয়ে যে বিজেপিৰ বিটিয়ে বোলে এপিপি গঠন কৰিছে
বিজেপিক বোলে আমি ইয়াত খোলাব খুজিছোঁ বিজেপিক ইয়াত আনিব খুজিছোঁ শাসন কৰাব খুজিছোঁ সেইকাৰণে বোলে একেবিজন আৰু বিজেপি 2020 চনতে আহিলে বিজেপি শাসনেই কৰি আছে এতিয়া বিটিচি এই ঘুমালে এতিয়া গোটেই বিটিচি সম্পূৰ্ণৰূপে লোৱাৰ কাৰণে যুঁজা চলাই আছে এইটো হাস্যকৰ কথা আমি সেইটো বাধাহে দিব খুজিছোঁ ইনফেক্ট আৰু নোৱাৰো আমি চেষ্টা কৰাটো আপত্তি নাই গতিকে কথাবিলাক এনেই ক'ব লাগে কাৰণে ক'লেই নহয় আমি চিৰিয়াছলি চিন্তা কৰিব লাগিব পলিটিকেল পাৰ্টি হিচাপে সকলোৰে অধিকাৰ আছে সেইবুলি আমাৰ যিটো তেজ জীৱন দি পেলাই পোৱা এটা সৰু শাসন ব্যৱস্থা সেইটোতো এৰি দিব পাৰে অন্ততঃ আমাক নিজাকৈ চলাব দিব পাৰে কিন্তু সেইখিনিও যেতিয়া নকৰে আমাৰ নৱপ্ৰজন্মৰ ভৱিষ্যত আমি বেলেগ দেখিছোঁ সেইদিনাখন কোকৰাঝাৰৰ সৰু টিনেজাৰ ল'ৰা এটা মোক ফেচবুকৰ মেছেঞ্জাৰত দীঘলকৈ মেছেজ এটা দিছে যে মেডাম মই কোকৰাঝাৰৰ নাম চাম দিছে টিনেজাৰ হয় মই এজন মানে টিন বয় বুলি লিখিছে ইমান ধুনীয়াকৈ লিখিছে কথাটো মোৰ মানে বহুত লাগি গৈছে যে আমি আপোনালোকৰ কথা শুনি শুনি ডাঙৰ হৈছোঁ আমাৰ মা দেউতাও কয় আপোনালোকৰ কথা কিন্তু আজি আমি আহি যিটো অৱস্থাত আছোঁ আমাৰ ভৱিষ্যত অন্ধকাৰ আমাক পথ দেখুৱাওক আমি কেনেকৈ ভাল এটা এনভাইৰনমেণ্ট পাম বাতাবৰণ পাম য'ত আমি শান্তি পাম সঁচা অৰ্থত সকলোৱে আমি য'ত মিলিজুলি থাকিব পাৰোঁ মেডাম আমাক পথ দেখুৱাওক আমাক শিকাওক আমি আমাৰ ভৱিষ্যত অন্ধকাৰ দেখিছোঁ মোৰ দৰে বহুত ল'ৰাই এই কথাবোৰ কেতিয়াও চিন্তা কৰা নাই সেইকাৰণে আমাৰ ভৱিষ্যত অন্ধকাৰ হ'বলৈ গৈ আছে আমাক আগুৱাই নিয়ক আমাক শিকাওক আমি এতিয়া আপোনালোকৰ দৰে সংগ্ৰাম কৰিব নোৱাৰোঁ আপোনালোকৰ দৰে আমি এতিয়া নতুনকৈ সংগঠন কৰিব নোৱাৰোঁ সেয়েহে আমাৰ কাৰণে কিবা এটা কৰি থৈ যাব আৰু পাৰিলে মোৰ এই লিখাখিনি দিয়াৰ নামলা ৰঞ্জন বেমাৰী ছাৰকো দেখুৱাওক বুলিছে দীঘলীয়া খুব ইম'চনেল মই আচৰিত পাইছোঁ ইমান অকণমানি ল'ৰা মানে টিনেজাৰ মানে খুব বেছি 16-17 বছৰীয়া ল'ৰা হ'ব 14 বছৰো হ'ব পাৰে মই এটা কাৰণত মই ভালো পাইছোঁ যে এনেকুৱা এটা ল'ৰাও আছে ইমান অকণমানি ল'ৰা যিয়ে মানে এই কথাবোৰ চিন্তা কৰিছে সেই অকণমানি ল'ৰাটোৱে চিন্তা কৰিছে সেইকাৰণে মই আজি দায়িত্ব ল'বলৈ বাধ্য আমিতো তেওঁলোকৰ এই কথাবোৰ আমি এৰাই চলিব নোৱাৰোঁ গাড়ীৰ কাৰণে পাৱাৰৰ কাৰণে টকাৰ কাৰণে মিছা কথা কৈ আমি তেওঁলোকক আমি বঞ্চিত কৰিব নোৱাৰোঁ আমাৰ এপিবি সকলো জাতি জনগোষ্ঠী ভাষা ধৰ্ম একেলগে লগত লৈ পিছত নহয় একেলগে লগত লৈ আমি একেলগে সিদ্ধান্ত লৈ একেলগে কাম কৰি এই বিটিচি এৰিয়াটো সৰ্বাংগীন উন্নয়ন আৰু সম্পূৰ্ণৰূপে স্বচ্ছতা ট্ৰেন্সপাৰেঞ্চি ৰাখি আমি কাম কৰিব বিচাৰিছোঁ বহুতেই সোধে আমাৰ কাৰণে কি কৰিব মাইনৰিটি ভাইসকলে সোধে মেডাম আমাৰ কাৰণে কি কৰিব আদিবাসীয়ে সোধে তেনেকৈ ইভেন ইউথবিলাকো সোধে ইউথৰ কাৰণে কি কৰিব বাইদেউ মই কওঁ ইউথক আজি কি লাগে সঁচাকৈয়ে ইউথে আজিৰ ইউথে কি বিচাৰিছে সেইটো মই 100% মই নাজানো সেইকাৰণে ইউ কাম এণ্ড জইন এণ্ড ষ্টাৰ্ট ৱৰ্কিং তুমি আহা আমাৰ লগত থাকা তুমি নিজেই কোৱা যে এতিয়াৰ ইউথে কি বিচাৰে আৰু সেইমতে আমি কামটো আৰম্ভ কৰিম তুমি লগত থাকিবা তুমি ৰিপ্ৰেজেণ্ট কৰা ঠিক তেনেকৈ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মানুহকো আমি একেই কথা কৈছোঁ আহক আপোনালোকে কওক আৰু আমি একেলগে আমি ৰাস্তা বিচাৰিম কৰিব পাৰিলে কৰিলোঁ কিবা কাৰণত নোৱাৰিলোঁ সেইটো আমি একেলগে দেখিম ট্ৰান্সপাৰেঞ্চি থাকিব আমাৰ বিশ্বাস সদায় থাকিব আমি কোনোবাই কাৰোবাক ফাঁকি দিয়া বুলি কেতিয়াও নাভাবিব তেতিয়া সেইকাৰণে আমি ট্ৰান্সপাৰেঞ্চিটো ৰাখিম কেৱল আমাৰ দৰকাৰ এতিয়া বিশ্বাস বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত বিশ্বাসটো প্ৰথম কথা আৰু বিশ্বাস যদি থাকে আমি একেলগে কাম কৰিব পাৰিম আৰু তাত ইটোৱে সিটোক প্ৰমাণ দিয়া ফাঁকি দিয়া বিশ্বাসঘাতকতা কৰা সেই কথা
সেই বিষয়বোৰ আৰু কেতিয়াও নাহিব সেইকাৰণে মই আপোনালোক ইয়াত উপস্থিত থকা ৰাইজক মই অনুৰোধ কৰিছোঁ আহক আমি একেলগে বিষয়বোৰ আমি আলোচনা কৰিম একেলগে বহি আমি সিদ্ধান্ত ল'ম আৰু একেলগে আমি আগবাঢ়ি যাম কাৰণ আমি ভুক্তভোগী আমিও জানো আগত বহুত সময়ত যেতিয়া অসমৰ উন্নতিৰ কথা পাতে তেতিয়া ট্ৰাইবেলসকলক ৰাখি পেলাইহে আলোচনা কৰা হৈছিল আমিও ভুক্তভোগী সেইকাৰণে আমি বিচৰা নাই যে এই বিটিচি অঞ্চলত তেনেকৈ কোনোবাই ভাবক আমি এৰিয়াৰ কথা ভাবিছোঁ ইয়াত জাতিৰ কথা ভবা নাই যে বিটিচি এৰিয়াত 35 লাখ মানুহ 35 লক্ষ মানুহ আছে এই 35 লাখ মানুহৰ যি জাতি ধৰ্ম ভাষাৰেই নহওক কিয় আমি সৰ্বাংগীনভাৱে যদি সকলো জাতি ধৰ্মৰ যদি প্ৰতিটো কোন যদি উন্নত নহয় বিটিচি কেতিয়াও উন্নত নহয় এটা জাতিৰ মাত্ৰ যদি উন্নতি হয় তেনেহ'লে বিটিচি কেতিয়াও সৰ্বাংগীন উন্নতি নহয় আৰু সেইটোৱে সদায় আক্ষেপ থাকিব সেইটোৱে সদায় আমাৰ মাজত অবিশ্বাসৰ জন্ম দিব আৰু সদায় অশান্তি যোগাব আৰু সেইটো আমি বিচৰা নাই সেইকাৰণে আহক আমি সকলো জাতি ভাষা ধৰ্মৰ লোক একেলগে আমি হাত ধৰা ধৰি কাম কৰোঁ হওক বিশ্বাসত থাকোঁ আৰু গধুৰ দায়িত্ব লৈ সকলোৰে কাৰণে সমান অধিকাৰে কাম কৰি আগবাঢ়ি যাওঁ তো ang pagregawa ng baik so ada tubang pribadi pun nampak bilang jetnya ada konsep dan ini be kenan komisi sakral bersama orang dari mereka menjadi juga perbaik macam jadikan kasih komitmen kemudian hayat ada menjadi penega kasih lagi raja sampai ke bawahnya kokol kita berarti mau kokol kamu itu benar